Hello everyone, बयखौबो खुलुमबाय लोगोफोर। नै आं दंफैयो दा भुटान सेरनि बर्डार सेराव लोगोफोर। बेसेबांबा समायना रमायना नोंथांमोना नायलांनो हागोन। अखा हाबाय लोगोफोर, खोरोमबाय बिरादनो। अखा हासिगोनानो लोगोफोर, अखा पुरा हासिगोन लोगोफोर। मा खालामनो, दै सेर सेर पुरा बारसो फैबाय लोगोफोर, बार। आं बेरायफैदोंमोन, दा लोगोफोर आं थांसिगोन न'आव। लोगोफोर नै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। माबायदि बेसेबांबा समायना रमायना बिफां लाइफां सुदेम, दै सेर। हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै गावदांदां महर नोंनि बिबार थुलायना। बेसे समायना रमायना लोगोफोर। आं दंफैयो नै लोगोफोर। बिराद बार बारबाय लोगोफोर। नै आं दा आवगायफिनबाय। नै अयथासार बार बारबाय लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर, आं थांगासिनो दं न'फोरसे। गारिया बैयाव सोरनो लोगोफोर। लोगोफोर बिराद बार बारबाय। बुहुम बिखाया हमसोबाबो हमसोनो हाला आं लोगोफोर। होमब्लाबो दसे एसे थाबावनोसै लोगोफोर। आङो दाबो ड्रेस गानाखै लोगोफोर। दाबो ड्रेस गानाखै नै दङ लोगो। हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै गावदांदां फोथा थुलायनाय नोंनि महरा। लोगोफोर बिराद बार बारबाय। बुहुम बिखाया हमसोबाबो हमसोनो हाला आं लोगोफोर। होमब्लाबो दसे एसे थाबावनोसै लोगोफोर। आङो दाबो ड्रेस गानाखै लोगोफोर। ड्रेस गानाखै लोगोफोर, दाबो ड्रेस गानाखै। हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय बै गावदांदां फोथा थुलायनाय नोंनि महरा। लोगोफोर आं दंफैयो दा। बिराद अखा खोरोमबाय लोगोफोर। मा खालामनो लोगोफोर, अयथासार अखा खोरोमबाय लोगोफोर। नै दंफैयो आङो बे दै सेराव, भुटान सेरनि अमलिं सेरनि साखाथि बर्डार सेराव लोगोफोर। आं दंफैयो नै लोगोफोर। दैखौ नायनो हागोन। बे हाग्राबारियाव बिराद थायो दंफां लाइफां जिब जुनार, नाथाय आं दिनै नुनो मोनाखै लोगोफोर। नुनो मोनासै लोगोफोर। नाथाय मा खालामनो, खाफाल गाज्रि, हमनोनो मोनाखै जों लोगोफोर। मा खालामनो, नुबाय जेनेबा मा नुखो, मोस्रोमल' नुयो, मोस्रोमल'। जेनेबा बाव जिब जुनार थायोनो जों नुवासै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था, आंनि भिडिअखौ नुलांबाय थागोन लोगोफोर। अखा खोरोमनाय बेसेबांबा समायना रमायना बे बुहुम बिखाया दिनैनि समाव लोगोफोर। नै दैया माबायदि जानो हमदों लोगोफोर। दैया नै, ओ माय गड, बिराद बिउटिफुल लोगोफोर। लोगोफोर आं नुबाय बापेल' नुलाबायबाय जों। बेसेबांबा समायना रमायना बे जायगायावनो। माबायदि बे जायगायाव बिराद बिउटिफुल। हाग्रा सेर सेर जों नुयो लोगोफोर बेबायदि। नोंथांमोना बेरायफै लोगोफोर। नाथाय अखा हाबाय, मा खालामनो, बन्द' खालामनांसिगोन लोगोफोर। मा होनदों माहाय लांसिगोन नामा? बहा थांनो? लोगोफोर अखा हाबाय, जां खारबाय। नै लोगोफोर सिजाबाय बिरादनो। मा खालामनो, अयथासारनो अखा सिजाबाय।
अखासिया लोगोफोर सिंख्ला जाजोब्बाय लोगोफोर नै जों दंथ'यो एसे एरसोना दंथ'यो लोगोफोर जोंनिया श'आनो जोबाखैमोन जोबाखै दा अखानि थाखाय अखानांनाय जाबाय दान्दिसे समनि ब्रेक लानाय जाबाय Oh my god. Đây là cái bông khăn này hello. Oh, Dada. Ấy chứ. Dada nam kia có nhưng mà không sao kia là. Nói là Dada kia nam Dada. Dada. Kau আপনাদের পেশা ফাগুরা ইয়া দেখিলে Dada আমার সাথে আমার মোর সাথে হ্যাঁ। সাঙ্গুর তো ওকে খাইয়া যে Dada ইনা কোয়ার কি করবে না আইছে Dada তো This is Bapelo भी आ गया इधर पूरा उखा bu खोरोमबाय बिराद नों मा खालामो लोगोफोर साखारि फाखारि बिराद खोरोमो अखायानो अखा बिराद खोरोमो दुम दुम दाम दाम मोनलायो मा खालामनो पूरा आरो लांचेस दंथ'यो लोगोफोर ज' लोगोफोरनो আমার দাদা যে রুনিকাতার দাদা আছে এই পালে কইরা মেলা সাইডত এতিয়া অলপ অল্প কৰিম ৰাজ্যসকল আপুনি লগৰ অলপ বিকাশ কৰিম এই দাদা লগৰ আপোনাৰ কি কাৰণে এই কইলা মেলা এৰিয়ত থাকিছে দাদা অলপ কবি আমাৰ ইউটিউব চেনেলত আপনি ডক্টর রুনিকাতা চিরঙ্গুরি সিং না দাদা বহুত ভাল হ্যাঁ দাদা কেনেকা লাগিছে এই কিলোমিটার তাকিয়া অলপ কবি ওই দাদা